CM कापनि बियाब थाखोनि जोलुर बादायलायनाया 29 नं सुख्लाय सेरफां बियाबावबो थुंगेबाय। बिटिआरनि 29 नं सुख्लाय सेरफां ब्लकनि TCLCCनि मासिगिरि लकेन्द्र नार्जारिनि बानजायनायाव बियाब थाखोनि जोलुर बादायलायनाया थुंगेबाय। बिटिआरनि मोनफ्रोम बड'लेण्ड CM काप जोलुर बादायलायनायाव खुंनाय बादिनो दिनै बिटिआरनि 29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव बियाब थाखोनि बड'लेण्ड CM काप जोलुर बादायलायनायखौ दिनै फोजोबबाय। मख'नो गोनांदि 29 नं सुख्लाय सेरफां बियाब थाखोनि जोबथा जोलुर बादायलायनायाव नावकाटा VCDC आरो खाथलबारि VCDCनि गेजेराव नारा-नाथायै जानानै थाङो। दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव नावकाटा VCDCआ खाथलबारि VCDCखौ 5निफ्राय 3 गलाव फेजेननानै जिल्ला थाखोनि जोलुर बादायलायनायाव आवग्रिनो हायो। 5निफ्राय 3 गलाव फेजेननानै जिल्ला थाखोनि जोलुर बादायलायनायाव आवग्रिनो हायो। दिनैनि बे जोबथा जोलुर बादायलायनायाव बाहागो लायो बिटिआरनि रोगाथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि बिथांजों लोगोसे सुख्लाय सेरफां ब्लकनि लेङाइ TCLCCनि मासिगिरि बिपिन बर', BJP दोलोनि दैदेनगिरि सुरेन बर' आरो गोबां नावकाटा VCDCनि मासिगिरिफोरजों लोगोसे दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरा। दिनै सुख्लाय सेरफां समष्टि लेभेलनि जोबथा खेला फाइनाल खेलाया दिनै जोबनानै थांबाय आरो दिनै फाइनाल खेलाया बड'लेण्ड CM क्लाब आरो 10 गिबि खेब माने बे बड'लेण्ड CM क्लाब खेलाया जादों आरो आंनि समष्टियाव दिनै जोबथा खेलामोन। गिबियाव VCDC वाइसआव खेला जादोंमोन आरो 8टा VCDC दा 8टा VCDCनिफ्राय मोनसे टिम सेलेक्सन जानानै फैदों आरो दा सुख्लाय सेरफां समष्टि लेभेलाव सानथामनि खेला जादोंमोन दिनै आरो सानथामनि गेजेराव दिनै जोबथा खेला दिनै फाइनाल खेला आरो नावकाटा VCDC आरो खादरबारि VCDCनि गेजेराव जादोंमोन आरो बे खेलायाव नावकाटा VCDCआ देरहानो हादों। दा दिनैहाय आङो गोजोनदों जे खेल जगतनि थाखाय बल खेलाखौ जोलुर गेलेनानै मोजां मोनग्रा फंबाय बिनानावफोरनि थाखाय मोनसे गोजोनथावना बे बाथ्रा। दा जोंनि गेजेराव गोबां माने गामि लेभेलावबो जे गोबां जोलुर गेलेनो मोजां मोनग्रा आरो जोलुर गेलेनो गोरों सेंग्राफोर दङ, फरायसुलाफोर दङ। दा बिसोरखौ जोङो सोर मोजांमोन गेलेयो बेखौ जों मिथियामोन आरो जों बे खेलानि गेजेरजों जों बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों बड'लेण्ड CM क्लाब 10 बे हाबाफारिनि गेजेरजों जों VCDC लेभेलनिफ्राय जोङो सेलेक्सन खालामनानै काउन्सिल लेभेलाव जों मोनसे खेला जागोन जोंना माने गिबियाव दा VCDC सेकेन्डआव जाबाय माने दा जोंनि समष्टि लेभेल आरो बिनि उनाव जिल्लायाव जागोन। दा समष्टि लेभेलनिफ्राय मोनसे टिम जिल्लायाव गेलेगोन आरो जिल्लानिफ्राय काउन्सिल लेभेलाव गेलेगोन। दा आं आसा खालामदों जोंनि सुख्लाय सेरफांनि मोनसे टिम जयैनो जों मोनसे टिम मोजाङै बानायनानै डिस्ट्रिक्ट लेभेलाव आंनि समष्टिनिफ्राय गेलेनो थाखाय मोनसे टिम बानायगोन आरो बे टिमा जाहाथे डिस्ट्रिक्ट लेभेलावबो मोजाङै खेलाखौ देखायनानै जाहाथे जों डिस्ट्रिक्ट लेभेलाव मोजां खालामनानै जाहाथे काउन्सिल लेभेलाव गेलेनायाव मोनसे सुबिदा मोनो आं बेखौ आसा खालामदों आरो इसोरनि सेराव आर'ज बिदों। दा साबायखर होनांगोन आरो बेबादिनो जोंनि गेजेराव BTC ओनसोलाव गोबां बिदिनो जोलुर गेलेनो मोजां मोनग्रा स्कप मोनाखैमोन। दा जोंबो मिथियामोन बबे डिस्ट्रिक्टआव बबे समष्टियाव साब्रैसो मोजां जोलुर गेलेनो गोरों मानसि बा सेंग्राफोर दङ। दा बेखौ एबार मिथिनो हासिगोन बे मोनसे स्कप मोनसिगोन जोलुर गेलेग्रा फंबायमोनाबो जाहाथे गावनि मोनसे प्रतिभा गावनि रोंगौथिखौ देखायनानै मोनसे स्कप बिटिआर ओनसोलनि जोलुर गेलेनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा फंबाय बिनानावफोरनि थाखाय मोनसे मोजां स्कप बिटिआर प्रधान प्रमद बर' सारआ होदों। बेनिखायनो आङो गासैबो जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि जानानै आरो जोलुर गेलेनो मोजां मोनग्रा फंबाय बिनानावनि जानानै बिटिआर प्रधान प्रमद बर' सारखौ साबायखर बावदों। जोलुर गेलेनायनि गेजेरजोंबो जोङो गावनि देहाखौबो सुस्थ' लाखिनो हायो आरो मोनसे प्रमान होनो सानदों जोंनि बेवहाय जोलुर गेलेनानै दिनै हिनजावफोरनि मोनसे टिम दंमोन फ्राय माने बे मोजां जाय जोलुर गेलेनानै गोरों हिनजावफोरा दा बिसोरो माने साख्रिबो मोनबाय। दा जोलुर गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउबो खुंनो हायो आरो आं आसा खालामदों बिटिआरनि जा चिफ प्रमद बर' साराबो जेरै बिनि गेजेराव जेरै बिटिआर ओनसोलनि गेजेराव खैजन माने मोजां माने जोंनि जोलुर
गेलेनो मोजां मोनो गोरों दा बिसोरखौ सायख'नानै आरो मोनसे सिमां लादों जे बिटिसिनिफ्राय माने गुबुनाव गेलेहोनानै जाहाथे बिटिसिनि बा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाखौ मोनसे नाम खालामनाय आरो बेनि गेजेरजों जिउखौबो खुंलांनो हानाय बेबस्था होनायनि मोनसे सिमां लादों। बे सिमाङा मोजां सिमां आरो बेखौ बयबो सापर्ट खालामदों। आंबो बेखौ मोजां मोनदों। सुक्लाय सेरफां समस्ति हिसाबै जों दिनै जोंनि जि जोबथा बादायलायनाय खेला फाइनाल खेलाखौ जों खुंफुंबाय आरो बे जोबथा बादायलायनायाव जोंहा माने नावकाटा भिसिडिसि आरो खातरबारि भिसिडिसिआ माने जायगा मोनदोंमोन आरो बे बादायलायनाया दिनै जोबनायनि गेजेराव जोंनि जि समस्ति लेभेलाव खेला होनाय जि हाबाफारि बेयो जोबनानै थाङो। जों सानथामनि हाबाफारिजों बे खेलाखौ खुंफुंदोंमोन आरो जोंहा 9टा भिसिडिसि दं जोंनि समस्तियाव। दा बे 9टा भिसिडिसिनिफ्राय माने जोंनि गासिबो टिमा जोंनि बे खेलायाव बाहागो लादोंमोन गेलेनायाव। दा बे गेलेनाय बाहागो लानायनि गेजेरजों गोबां जोंनि गामि ओनसोलनि माने गेलेनो मोजां मोनग्रा बा गोदानै गेलेनो फुटबल गेलेनो आवगायबोनाय गथ'फोर सेंग्राफोरा बे माने गेलेनायनि गेजेरजों माने खाबु मोनदों आरो आं साबायखर जासिदों जोंनि माने बिटिआरनि CM प्रमद बर' बिथांनि जि नाजानायाव गिबि खेबनि थाखाय जि बड'लेण्ड CM काप माने 2025 बेखौ जों माने दिनै गिबि खेबनि थाखाय जों बिथांनि नाजानाया फाथिनो मोनदों आरो बे खेलाया माने फैगौ माने बोसोरफोरावबो जागोन। माने बे खेलाया जाबाय थागोन आरो जोंनि गेजेराव गोबां माने गेलेनो मोजां मोननाय माने सेंग्राफोरा बे माने खेलायाव बाहागो लाबाय थानो मोनगोन आरो बै खेलाया जोंहा दिनै जों फाथिनानै जोबोद गोजोनदों। मानोना गोबां माने मोजां गेलेग्रा माने गथ'फोरा बा सेंग्राफोरा जोंनि गेजेराव फैनानै माने गेलेफैदों आरो जों माने गावखौनो गोजोननाय मोनदों आरो जों दिनै मोनसे टिम जों बानायनो खाबु मोनदों आरो जाय टिमा जों सुक्लाय सेरफां माने समस्तिनिफ्राय माने तामुलपुर जितु डिस्ट्रिक्ट लेभेलाव जागोन बेयाव जों माने गेलेनो थाखाय जों मोनसे टिम माने रेडि खालामबाय थियारि खालामबाय। दा बे टिमा जोंहा माने तारिखखौ होआखैब्लाबो जों बे तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जों सुक्लाय सेरफांनिफ्राय मोनसे टिम गेलेनो थांगोन।